बर' बिजोंनि हाथरखि फरायसालिनिफ्रायबो देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100% मोजां फिथाइ मोनदों। नंगौ, बे समाव दाब दाब जायगानि फरायसालिनिफ्राय 100% मोजां फिथाइ मोननाय जोंनिसिम खौरां सफैबाय। बेनि गेजेराव नैबे बर' बिजोंनि हाथरखि फरायसालियाबो गंसे। बाक्सा सालबारिनि हाथरखि फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजाद लिरनाय सा 27 फरायसाफ्रा साफ्रोमबो मोजां फिथाइ लानानै उथ्रिसारदों। मख'नो गोनांदि 27 सा फरायसाफोरनि मादाव 11 साया डिस्टिंक्शन, सा 9 स्टार मार्क, सा 6 सेथि मासि आरो सासेया नैथि मासियाव उथ्रिसारदों। थारैनो बियो हाथरखि फरायसालिनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। गिदिर जाफुंसारनायखौ लानानै फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव गोजोनग्लायनायनि थासारिखौ आबुङै नुनो मोननाय जादों। रिजाल्ट लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। अब्लाबो खायसे साबजेक्टफोराव लुगैनाय बायदि मार्कखौ मोननो हायासै नालाय गोसोआव एसे दुखुबो दङ। माबायदि फरायदोंमोन? फरायनायाथ' जों बिदिनो जोबोद गोसो होना फरायदों। जों आरो हस्टेलाव थाखायो नालाय माबाफोर कनफिउजन जायोबा जों सारमोननावबो सोंनानै लाखायोमोन। बेसेबां पार्सेन्ट मोनदों? आं 89% मोननो हादों। जोङो एसेबां फरायनानैबो जों इखिनि मार्कखौ मोननो हायासै। माने आङो फंबाय बिनानावमोन जों बेखौ बुंनो सानोदि मोजाङै फरायनानै जुदि नाजाथाबब्लाथाय जोङो मोजां फिथाइखौ मोननो हायो आरो जोंनिसाय बांसिन फरायसिननाय बिसोर खावलायगोन आरो जोङो इखिनि फरायनानैबो जों मोननो हायाखिसै जोंनि लुगैनाय बायदि मार्कखौ। बेखायनो इसोरनिसिम एसे गोरासिन फरायबावब्ला मोजां जागोन होननानै आं खावलायनो सानो। मा थांखि लागोन? आङो इयुनाव MD लाइननि डक्टर जाहैनो थांखि लागोन। आङो गोजोननायखौथ' जोबोद मोनदों, नाथाय जेसेबां आं सानदोंमोन एसेबां आंनि एक्सपेक्टेसन बायदि जायासै। ओंखायनो आंहा एसे दुखुबो दं। ओरैनोथ' आङो 6-7 आवार्सजों फरायदोंमोन, अब्लाबो माने आं जिबायदि मोनगोन सानदोंमोन बेखिनिखौ आं मोननो हायासै। बेनिखायनो आंहा एसे दुखु दं आरो। मा थांखि लागोन? आङो दा मेकानिकेल इन्जिनियार जानायनि आङो थांखि दङ, साइन्स स्ट्रिम लानानै। बेसेबां पार्सेन्ट मोननो हादों? आङो 87 पइन्ट सामथिं। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, खारन देग्लायनि बोसोराव सिगां बोसोरनिख्रुइ जाबायदि जोंनि रिजाल्टआ जादोंमोन, जे जोंनि रिजाल्टआ थांनायाव पार्सेन्टआ गोबां जादोंमोन। देग्लाय जोंनि रिजाल्टआ 11 जन डिस्टिंक्शन थांदों। बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों। आरो 9 जना स्टार मारिदों आरो 6 जना फार्स्ट डिभिजन थांदों। दा बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो हाइस्ट पार्सेन्टआ जोंनिफ्राय देग्लाय 90.33% बेखिनि जोङो थांनायखौ मोनदों। आरो बेवहाय जोङो दुखुआ बेनो थादों जे बोसोरफ्रोमबो जोंहा जोंनि फरायसालिनिफ्राय बिथराइ साबजेक्ट अर्थात बड' साबजेक्टआव गोबां मार्क मोनोमोन। देग्लाय जोंनि प्राय माने मार्कआ गोबां खम जों फैनाय नुनो मोनदों। ओंखायनो जोङो बेखौ जोङो रिचेकिं खालामफिननानै रिजाल्टखौ जों बोखांफिननो नाजागोन। जों आसा खालामदोंमोन जे देग्लाय जोंनि गासै गथ'फोरा 27 जन गथ', 27 जन गथ'आव 15 जनखौनो जोङो डिस्टिंक्शन आरो फार्स्ट डिभिजनखौनो जों लास्ट खालामनो नागिरदोंमोन। थेवब्लाबो सासे जोंनि गथ'आ देग्लायो सेकेन्ड डिभिजनाव थादो। थांनायाव जोंनिया सेकेन्ड डिभिजनाव थायाखैमोन, थार्ड डिभिजन गैया, निल, प्राय माने फार्स्ट डिभिजन जाजोबदोंमोन। देग्लाय जों बेखौ नाजादोंमोन, खिन्थु जोङो देग्लाय हादियासै। सासे माने सेकेन्ड डिभिजन दोननो गोनांथार जादों आरो नाजादोंमोन बेबायदि। साबेसे फरायसुलिफोरा होनाय जादोंमोन? बेवहाय गासै जोंनि फरायसालिनिफ्राय सा 27 जन फरायसुलिफोरा आनजाद होदोंमोन। दा बेनिनो बेवहाय 11 जना डिस्टिंक्शन थांदों आरो स्टारा 9 जन थांदों आरो फार्स्ट डिभिजना 6 जन, सेकेन्ड डिभिजना सासे। मा खावलायहरदों, मा मेसेज हरदों नोंथाङा दिनैनि बे समाव? जोङो बेखौनो गोग्गानाय मोनो जे हाथरखि फरायसालिया गंसे बर' बिजोंनि फरायसालि। आरो बर' बिजोंनि फरायसालि हिसाबै जोङो गोबां जुजिनायनि गेजेरजों, गोबां नाजानायनि गेजेरजों जों जे बर' बिजोंखौ इमान माने बांद्राय बुङाबाबो माने जोङो गोजौआव जे जों लांनो हादों। दा बेखौनो जोङो खावलायनो सानो जे गावनि गथ'खौ बर' मिडियामजों फोरोङोब्ला निस्सय गथ'फोरा गोबां बुजियो, गोबां हायो। ओंखायनो आङो रायजो राजाफोरखौ जाहाथे बर' बिजोंखौ फोथांनायाव बयबो बाहागो लानाय हिसाबै गावबा गावनि गथ'खौ बड' मिडियामाव होनांगौ, बांसिन रोंनायनि थाखाय आं बेखौ खावलायनो नाजायो। खारन जोंनि गथ'फोरनि रोंनाय आरो नाजानाय जाखिनि माने रोंगौथि साक्सेस जादों जों बेखौ नुनो मोन्दों आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला
नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।